Hello friends, welcome back to my YouTube channel. Oमफ्राय लोगोफोरनि जोंहा दिनै ओंखारलायबाय सानैजों बेरायलांनो माने दिनै डिपार्टमेन्टनिफ्राय सिनियर जुनियर पिकनिक दं आरो ओमफ्राय गौरां दैसायावहाय ओमफ्राय दा जों थांनो ओंखारबाय दा टाइमा 11:30 जाबाय खाथिखाय एसे लासै थांदो आरो ओमफ्राय बेबो माजों थांनो मिथिगौ गावबागावसो थांनांगौ ज' थांबावा सिनियरफ्रा सोरबा थांबाय ओमफ्राय दा जों थांगासिनो आरो स' नोंथांमोना नायनो मोजां मोनोबा जोंनि भिडिअखौ नायलांबाय थाबाय इनिफ्राय जों दा माजों थांनो दा खोन्थागोन दे गाखोबाय थानो गासिबो बाय बाय फट' नै बेजों थांगोन आरो जों दा ओमफ्राय थांगासिनो होनदो माखासे लोगो दंबावो सिगाङाव लांफालांनो आरो सिगाङाव लांफानोसै नामा हारसिं ना ओमफ्राय गाखोगोन जेबो नङा गाखोसै उनथिं गाखोनोसै मैं चलाएगा हाँ लाजोबबाय जों एफा मानसिफोरखौ नुनानै बालाबारियाव आं इदिबो जन्दा सुंथागोन नामा जुथा गानबोखायाखै गोजा बैसोरबो दा मोनफैबाय नै जोङो लोगोफोर सोर मेडाम नंगौ सोराव फैथ'वाखै खोमा फैदो थांसै फैदो बालाबारियावहाय Welcome to Bibari Vlogs guys आरो होनबावदो जों पिकनिक जानो फैदों नै गौराङावहाय बैग्रिबारि बालाबारि मेल्ला मानसि दं नै कुछ बोलेगा मेरी ना कुछ बोले ओनर मैं कैमरामैन लेट्स गिदिं जोबगोन जाबाय हागो ट्रिपल आ तो नहीं आने वाला था कब पे आया तू मैं कब पे आया हम को जा बड़ा बुरा मा बे आखै बांद्राय गिबि नामा नायले चालू बोले क्या करेगा This me Hai guys, piknik जाफैदों जोङो ओरैबायदि खामानि मावदों सिख्लाफ्रा ओरैबायदि खामानि मावदों जोंनिया बेनो दा जोङो माबायाव सुहैनो नागिरदों बैनो ना जोंना औ बेनो जोंना बेनोथार ada api mana? Apa nama? Makan gua ya. Oh, malah जानानै लोंनानै फैखांजोब्बाय. नाव दं. मा गौरां बेरायगासिनो दङ. एबार दाउखि पार्कआव थांसै हाबा सोरनिबा आयु जाग्रा लोंग्रा गोथाव दंथारोमोन आं जाफैगौमोनहाय लोगोफोर नै जों दा दाउखि पार्कआव फैबाय आरोना दाउखि ब्रह्म पार्कआवहाय फैद' जों दा पार्क सिङाव हाबलांसै लोगोफ्रा हाबलांबाय माखासेफ्रा आव जोंखौ नायगोलैखोनाय सब लगाओ Hello guys
Mandor. Kau lagi jadi mana? Kuat seni लगता है. जिबार को मजा आऊँगा. अरे मुझे वहाँ पे खेलना है. ये देखो खेलने के लिए क्या होगा? रखो हम भी देगा. Ay chị mua sang mà thử. Anh ghi lên. Đây lời theo mà biết thọ. Con mẹ biết thì cái mẹ ọt tùy nào. Rồi sắp đây rồi. Ra मैं वीडियो बनाती हूँ. देखो ना. अभी देखो आयो कैसे चल के आता है. Malaysia Bibari. Malaysia. Jelas. So jauh. Không này. Gerli pak. English baik gini nane. Gaurang dong fैयो दा. नोगोद गेलेबाय बैथिं नोगोद गेलेबाय जोङो. दा गरमबाय. English फैसो. बेयाव हाबनो मोनना मोनाथाय जों मोनथिया. हाबनो मोनबा हाबसिगौमोन नैयावहाय बारगौमोन आरोना. ओमफ्राय दा अबेथिं थांगासिनो र' लोगोफ्रासो मिथिगौ ने आगोल जादों. अबेयाव नाव गाखोनो नालाय. Malaysia. Artista kalau misalnya tuh. ऊपर उसके बाद इधर नीचे आने में ऊपर उठाओ नीचे. अरे वो ज्यादा दोस्त हो गया रे. हो गया. Nina. हाथ पकड़ो. रखाई. Udah. Kontum biaya video mereka seperti. Soalnya kepada dengan ini dah Gaurang park pun naik kembali. Sampai dah piknik kau tampil sini dari sana. Hanggas lah kita. जोङो जिरायनानै दं बाइकआव मानो होनोबा सारमोनखौ जाहोनो नागिरदों नायनो नामा सारमोन जानायखौ ओइथिं गेजेराव बबे टेबोल गुदुंमोन आं जानो ओइथिं ओरैसो नैबे टेबोलावहाय आरोना ओमफ्राय जोंनि खाथियाव दङ लैथोमा मिस्टार लैथोमा ओमफ्राय Mr. Baksan. मिस्टार बाक्सा मिस चिरां मिस गफुर माने मिस मा मिस बोनार सारिया गैया बिसनाथ Miss Biso. मिसेस बिस' नहय itu hobon नहय बेखौ आगारनांगोन दे दानो मोना न' काटिं न' सेटिं अनलि सेटिं मेम होननो ना Disfungsinya sih deh. पापर Disulai boleh. को मेम मोननो सालाद बानायदों Tahu aku dong. Baba, bisa. होलाना होलाय बे मानसिखौ Kan biar. बे ओंखाम Mau yang biar dong. थेवबो लाय नोङो Nih biar dong dah. मा दं बेयावलाय Ini पनिर दाउ Tomato. आचार Korni. बेलाय बेलाय मा अमा ओमफ्राय बैलाय Dali. दालि Dali bukan lah. Salah. बेला दे सलाद जाबाय दा संग्राया आदा नामा फैदो एवं जादो ओरै लालांदो Guys deh. Nahon lay. Okay. Deh. Deh nahon. nang lah
Besok. मालाबारियाव फैलायबाय नायदो फट' साफायनो ओरैजाय मेमजों फैदों नै ओरै नाहरलाय लोगोफोर Collection weekday.